Why? Hap, ai monaलाय अबाव थांनो नागिरदों? आफा जों एसे सकआव थांना फैनि। दे आइ थां। ओइ बिमा बाबुआ दाबो सिखाराखै नामा? आदै सोमखोरा सिखाराखै नामा? Ayong, समायना न' गैया नामा? दङ नै न' सिङावनो दङ। जारु बहा थांनाय आंजों बै बाइकआव थिखांना बेरायबाय थागोन आं। लाजिया नों बिनावजों समारखौ एदावनो? लाजिनोनो मोद्लाफोर? माथो बिबारिसो फै न' सिङाव। बुन्था ओरै फै। मा बस? सिग्रेट लाबो। गैयालै बस 10 थाखा जाबाय अबाव मोननो बायनो नाया सं। ओइ नारा दा मा मास मोनलाय? लकडाउन बस। माथो जादोंलै बेलाय? आइदि फापिफोरा। बे टेबाव संबा बुंदोलियो। बिदिब्ला मेरगं मुन्दानि आपदेट जागोन बियो। थौ। आदा मेरगं मुन्दाया समायनाखौ लानानै थांबाय। मा? समायना मा खालामदों? फै मैगं खानो थांजोआ। बा माथो सोरमारफोरा बिलाय माथो होजाजोब्बाय। गारि आरो नारि एखेसोलै बस। मालिकआ सासे ड्राइभारा बुरजालै बस। होद बस बेफोरखौ बादो जायखिया होनोसैल'। आदा मोनालाय बबाव थाङा? बैथिंजाय बेरायनो थांदोंमोन जोङो। फै। समायना। मा सोमखोर? आं मानोबा जोबोद गिखांनाय मोनदों। माखौ गिनो सना? बुन्था बे सेंग्रानि डिटेल्सखौ आंनो दानो। मानसिनि जिउ माब्ला मा जायो रावबो बुंस' हाया। दिनै दंब्ला गाबोन गैया।